खुलुमबाय। दिनै 11 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि मोजां रोंगौथि जानो हानायनि मान मोननो हागोन, गोजोन मोनगोन, मोजां सान। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। बृष राशि खामानि दामानि मावनायजों मुखुब जानानै थानांगोन, गोसो हमथानानै सोलिनांगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मिथुन राशि मान सन्मान मोननाया बांगोन, फारफ्रोमथिंबो मोजां, गोजोन मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कर्कट राशि जेखि जाया बादायनाया देरहासार जानो हागोन, बे राशिनि थाखाय मोजां सान। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि बेफार फालांगि मावनायाव रांखावरि खहा जानो हागौ, सांग्राङै मावनांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन, मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। तुला राशि माखौबा लानानै गिखांनाय मोननो हागौ, गोसोफोरखौ लोरबां लानो नाङा। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि जेरैबो गोहो बोलोखौ मोननो हागोन, नखरा जौगागोन, मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि गावनि अहंकारनि थाखायनो जेंनायाव गोग्लैनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि गावखौनो गाव मोजां खामानि मावनो हानानै गोग्गानाय मोननो हागोन, मोजां सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि नखराव माबाफोर जेंना नुजानो हागौ, गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन, गोसोखौ हमथा। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।